그만나. 나 나이 반잡아 유튜브आव नुगोन दा हेल' लोगोफोर जोंहा माबा थांगासिनो नै बङाइगाव बोहैथि आं सोमखोर ओमफ्राय भिडिअखौ नायलांबाय थादे बोहैथिखौ नुनायबो नङा नङाबा आंहा बङाइगाव सौफैनानै ओंखाम जाबाय नै लोगोफोर मा होनो हिमालय हटेलावथ' हाबाखिसै बिनिनो फिसाला बे ब्रादार आदावनियाव जाफैबाय जोङो नै बहाय ओंखाम जादों बङाइगावआव बे सासेयानो जिउ उखैबायनो जाबाय खसखा बियो बङाइगाव उन्दुनो ओंखारदों आं ओंखायनो मेगन नांना बिदि जादों बङाइगाव हटेलाव ओंखाम जादों खनसेयाव नामा अनला ओंख्रि जानो फैनाय जों बङाइयाव थांदोंमोन लामानि फुलाव दसे जिरायफैदों रेस्ट लादों औ ओमफ्राय दसे थाबानो क'क्राझाराव नुफिनसिगोन जोंखौ बे गनखौ सोर नायनांबाय केमेरा हमग्रायानो जेबो रोंथारा मोजां लानो लुबैबाबो जाया नायलाय मबाइल हमनो रोंनायबा मोसाबावगौसोमोन जों दिनै बिदिनो हनै होनबासो र' नोंबो नुहुरखायो नामा बिदि नुदों बिदिनो लादों आं जेरै दोनदों हनै कारेन्ट बोजागोन आं दानो थैनो गोसो गैथ'वा कारेन्ट थिखिनियाव कारेन्ट बोजागोन बे सिख्लानि नामा बोहैथि लोगोफोर आंजों जेरावखि थाङा थांफानो मोनाबाथाय बोराबो हटेलाव ओंखाम मोनजाग्राखाय ओरै बङाइगाव ओरै क'क्राझार लामा गेजेरनि माबा बेयो सिमल गार्डेन ओमफ्राय नायनो मोजांखाय बङाइगाव थांबाथाय दसेबाबो फट' लालांखायो आं बोहैथियाबो बोराबो फट' लानो मोनाबाथाय ओंखायनो हाबबाय दाउखौ लाफानो जोंनि गार्डेनाव दाउखौ फिसिनो मोनो बबे बिगोमाखौ दाउ बियो रायजोफोर आं साबो होलाजोब्बाय ओमफ्राय दाउ खावनो नागिरदों हनै बियो गाख्रेबनो नागिरदोंमोन गाख्रेबनो मोनो जि मोजां ने बोहैथि मोजां मोनथ' आरो मालाबा गोबाव जिरायलांगोन जोंहा जाग्रा लाबोनानै ने ज' थांसै आं फांगोन ना Do wear your seatbelt for a safe drive. नुदों जायगाया बेसेबां मोजां माबा बेसेबां मोजां थांफिनगासिनो लोगोफोर माबा दा क'क्राझार मोनबा खिन्थाबावगोन दे ओमफ्राय फ्लाइअभारावबो दसे जिरायनानै भिडिअ लाबावगोन जों नों स्कुटिखौ माला लायगोन बोहैथि जोंखौ नुहरदों बेखि जों रायज्लायनो साहस हायो फेसबुक रानिफोरजों दे नोंनि थरफनिफ्राय बुंग्रोदो दावहाय मोनफैखो जों फ्लाइअभार मोनफैबाय बिराद उन्दुनो ओंखारदों लोगोफोरा मोनायाव उन्दुनाय जायाखैना मानोमोन उन्दुयैया मानोखौथ' जों बुंजोबनो हाला एसे लादोंबो ओमफ्राय मोखांफोर नुवाखै बुंजोबनानै दं जों लागोन ट्रेनबो नुयो रायजोफोरनो होननायखौ बुंदो होनदोंमोन दे नोंबो एसे रायज्लायदो बिथाङा गारां फोसाबलायो दे जोङो बङाइनिफ्राय फैनानै बिराद जारनियाव फैनानै दा फ्लाइअभाराव दसे जिरायफैदों क'क्राझाराव ओमफ्राय आवाजखौथ' मिन्थिखागौ आंनिखौ डिजे लागायखानाय होमबाबो माथो लाइक मोनोबा मोजांबो खोनाग्रा थायोथ' बारखौ जोंनि बायदि गारांबो हनै ट्रेना हनै नों गाखो ट्रेनबो नुयो रायजोफोर बबेयाव खालामगोन बे नोंनिबा गाव बहा मोनहैयो बहा थाबथाहैयो कामाख्यागुरि होनोबा क'क्राझार फ्लाइअभार ना मामोनलाय बे बाजै क'क्राझार फ्लाइअभार ओमफ्राय नोंथांमोन
नोंथांमोनहाबो नुफेराखैबा नायनो फैनो हागोन रिजार्भ लायै लायै फुंनि 5टायाव गाखोबा उदालगुरिनिफ्राय बाहाय 9टासोआव मोनफैयोना हराव ना खयथायाव सौफैयो फुंनि 5टायाव गाखोबा बिदिनो 9टासोआव मोनफैगोन हरनि नाव फुंनिनो 9टायाव मोनफैयो रायजोफोर क'क्राझाराव नामा क'क्राझाराव फ्लाइअभार नायनोबा फैनो हागोन मानसिया बैसो जाबायना एसे गारां माबा दानस'बा जाया मानसिया एसे बैसो जाबाय रायजोफोर ओंखायनो सोरबायबायना गारां फोसाबनांगौ जायो फिहांनांगौबो सम एखेसो नुखायो नालाय आरो आंखौ देलायखायसो जेव जा होनदों देलायबाथ'हाय जों न'थिं रावना होगासिनो दं नैबे खाथियावनो र' न'खौ नायदो लोगोफोर गाबोन नुफिनसिगोन बिदि होबा कपिराइट फैयो जा मोजां नुयो मोनाबिलियाव जायगाखौ ने जोंनि क'क्राझारजोंखि हायो बिराद नायबाय थाथावथाव नाहरदो आब'हायथि एसे बुंहरदो नोंनि थरफनिफ्रायबो नों माबायदि नुखो नाहरदो मोजाङैनो नुयो आं मालाय मानो गाज्रि बुंदो होनदो गोजौआव मुजुनाय माने जोंनि BTC आव नांनाय हायाव मुजुनाय माने जोंनि BTC बिखायाव गोलैनाय